बिमा माहारिया गावनि गथ' गथायखौ अननाया गोमालांनो हमदों नामा? बिमा माहारि जानानै दिनै गथ' नाबाल' फिसा दङ हिनजावसा बियो 2 बोसोरनि बारबायना 2 बोसोर बारबाय बे गथ'खौ एसे सिन्था खालामनांगौमोन बियो नाथाय दिनै बिमा माहारि जानानै बे गथ'खौ सिन्था खालामनो रोङियाव सनितपुर जिल्ला गफुर हालामनि सिङाव थानाय ककिला बालिगाव गामियाव फिन खेबसेबाव सोमजिदों नखर गारनानै खारनाय जाथाय। मुं पुर्निमा नार्जारी गावनि 2 बोसोर बैसोनि सासे अनजालि फिसाजो मुं निशिका नार्जारीखौ गारनानै अना खानायै खारखुमानानै थांदों। बिथांमोनहा खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला फिसाय गैयै समाव हरनि समाव फिसाजोखौ नागारनानै गावनि न'नि खिरखिजोंनो खारखुमालांदों। लोगोसे बिथांमोनहा बुंबावदों दि साखाथिनि नखर गंसेयाव जिनि थफ्लाखौबो मोननाय जादों नाथाय बे नखरनि मालिकआबो बे जाथायनि सायाव जेबो मोनथिनो मोनै खौरांखौ फोरमायथिदों होनना फोरमायथिदों खौरां बिजोङाव। थारैनो मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि जाथाया जाखो जेबो गुमुर मोनैलाय सोरबाफोर बहाबाफोर नुबाय बायोब्ला गाहायनि जानबुं अनजिमायाव फोरमायहरजानो हास्थायदों फिसाय सेबेस्टन नार्जारी बिथाङा 8822037201। न'खरावबो बिदि नांलाय खमलायथ' जायाखैमोन जानाया आरो आंबो न'आव गैयामोन बिलिफाङाव मानसि थैनाय गामियाव बेयाव दंहैयोमोन ओमफ्राय बिनि गेजेराव गावसोर बिहाव बिखुनजो गावसोर ओंखाम संनानै जाखांनानै जिरनानै एदावलायदोंसोमोननो आफायाबो जौ लोंनानै मालाबा फैबायबायबा आंखौ सिगिफैगोन नामा बेफोरखौ रायलायलायना एदावलायदोंसोमोननो ओमफ्राय बिदिनो रायलायलायखांना उन्दुबाय उन्दुनानै दसे बिदिनो 8टानिफ्राय 9टानि गेजेराव जेनेबा गथ'आ गाबबाय थानाय खोनानायखाय न'नि मानसिया दुरा खेवनानै गाबज्रियो जेनेबा दुराखौ खेवनो थिनबाय थादोंमोन ओमफ्राय खेविलाय खोरखिजों थांनानै नायहैबा बिमाया गैया गथ'आ हारसिं गाबगासिनो। सिङारि माबाफोर दंमोन नामा फन रायलायनाय सोरजोंबाफोर बिदि गोबाव फन रायलायनाय माने बेफोरबायदि फन रायलायनायखौथ' नुफेराखै नुनाया आं नाथाय मानि खारनाव खारनाय बेखौ दा मिथियाखै आरो ओरैबायदि जादों अखानायै जोङो न'खर खाथिनि न'आवनो माने बेग मोनसे जि दख'नाफोरखौ मोननाय जादों आरो बिसिनावबो सोंनाय जादों जे नोंसोरो माबाफोर मिथिबायो नामा आरो बिसोरो दा जेबो मिथिया होनना खिन्थागासिनो जेबो मिथिया होनना खिन्थागासिनो जिफोरखौलाय बिसिनि न'आवनो मोनदों आरो आंनि साननाया बिदिनो जे माबा मोनसेबाबोथ' बे जि जोम थानायनि हिसाबै न'खर खाथिनियाबो माबा मोनसे मिथिगोन। हिन्जावखौ आंनिबा हिन्जावखौ जाय सोरबा नुबाय बायदोंबा माने खिन्थाहरबा मोजां आरो माने नांफिनगौ आरो फैफिनबालाय मोजां। गथ'बो फिसाजो दं सासे बोसोरनै बारबाय नैबे बोसोरनि फेब्रुवारि 10 तारिखआव बोसोरनै जाबाय दा एप्रिल दं माने सोलिगासिनो आरो दा बोसोरनै बारनानै। दिनै बे न'खराव बिनि बिहामजोआ गोबां लिरंखार खालामनानै गालांनाय जाबाय गोबां दुखु खालामलांनाय जाबाय बिखुनजोआबो बिराद अनोमोन हौवायाबो बिराद अनोमोन रावनोबो खिन्थास्लाबासै बियो हारसिं जगार खालामनानै बै न'आवहाय खाथिनि उसुं खाथिनि न'आव माबा गावनि सि जोमखौ सोनानै गालांनानै थांखुमाबाय बियो सोरजों थांखो जों दा मिथिया बे गथ'आ नै 3 बोसोरबो जायाखै मोनायाव गाबो नागिरो बिराद दुखुनि बाथ्रा बिदि खालामलांनाङामोन आरो बिदि एफा मोजां न'खरखौ दुखु होलांजोबनाय जाबाय जोंबो दुखु मोनदों आंबो बिनिनो बिनानाव जायो होमबाबो बिदि गोबां गाज्रि खामानि मावनानै गालांबाय आरो बियो दिनै बे न'खराव जानो गैया बेसेबां अनदोंमोन गावनि फिसा बायदि होमबाबो बेखौ नायदोंमोन अनदोंमोन 3-6 जाबाय बे खेबसेल' नङा खारनाया आरो मानसिखौ जोंनो नांथारगौ आरो जों मोनसे बेबस्था खालामगोन फैथारनांगोन बियो गथ'नि थाखाय। थानाफ्रावथ' जेबो होआखै दा होथ'नाय जायाखै आरो होमबाबो जों मानसिखौ नांथारगोन आरो बे गथ'नि थाखाय उइन लाइफनि थाखाय गथ'नि थाखाय नांथारगोन आरो गथ'आ उनाव मा जागोन जों मिथिया दिनै बियो 3 जाबाय खारनाया देवबार मोनाबिलि समबार मोनाबिलि हरनि 9टायाव बे ओंखारलांदों फिसायाबो न'आव गैयामोन न'खरावथ' सोंहरदों होजोंबो गैया होनदों माथो रावबो खबर मोनाखै होनदों अबा सोंहरबाय बेयावबो खबर मोनाखै होनदों दा जों ओंखायनो नोंसिनि सायाव गारनानै होनाय जाबाय
नोंसोरो मा खालामो माबाखौ हगारनानै होदो आरो बेनोसै आंनि बुंनांगौआ। जोंनिया ओरैबायदि जादों नैबेयो जोंहा जोंनि बिहामजोआ समबार बेलासियाव बै लामा खाथियाव फन हरबाय थादों हा माने आङो बे खाथियावनो दं बै औवा सिगुं खाथियाव दं जोंनि खाथियावनो बे फन हरबाय थानायाव ओरै थांलाय ओरै फैलाय फन हरबाय थादों माने जोङो आं खोब नायबाय थाखोमादों बेनि गेजेराव बियो माने ओरै खोलाबो थांदों ससे फन रायलाय थांबाय थादों बे फन रायलाय थांबाय थानायाव आङो हौवायासो अबेबा हाजोआव थांनानै फनफोर रायलायदों नामा आं बिदि सन्देह खालामदों आरो हौवाजों रायलायदों सानदों आरो खिन्थु जोङो माने जोङो बेबायदि जाथायखौ जोङो मिथिया आरो जागोन बायदिबो जोंबो सन्देह खालामाखै खिन्थु बेनो आरो बिमा माहारि जानानै दिनै गथ' नाबालक फिसा दङ हिनजावसा बियो 2 बोसोरनि बारबायना 2 बोसोर बारबाय बे गथ'खौ एसे सिन्था खालामनांगौमोन बियो नाथाय दिनै बिमा माहारि जानानै बे गथ'खौ सिन्था खालामनो रोङियाव बा सोरनिबा थुलुंगाजोंसो थांदों नामा बिदिबो जों सन्देह खालामदों खिन्थु मोनसे खोथा जोङो नैबे जोङो न' खाथियावनो बियो रायलायखानायबो दंबायबायो नामा सोरजोंबाफोर बेवहाय हरनि 9टासोआव बे थांनाय जादों दै आरो बियो ओरैबायदि बिहा माने दरजाथ' खेवाखै जोंनि सम्भबाव बियो खोरखिजों बारनानै थांनाय जादों आरो बियो हौवा गैया हौवाया बैयाव गामियाव मोनसे जाथाय जानायाव बियो न'खरखौ एसे नेहैनायबो जादों बे समावनो बे सुबिदा मोनना खारनाय जादों आरो बियो बेनिफ्राय जिखौथ' बैयाव लोगो मोनबाय जोङो अखानायै मंगलबाराव जोङो फुङाव गावनो गथायफैदों नामा बेवहाय जोङो बेलासियाव बेवहाय गथायफैनायाव जोङो एसे सन्देह खालामदों आरो बेखौ होमबाथ' बिदिबाथ' नोङो सन्देह खालामनाय लोगो लोगो जोङो बिदि सानबाय जोङो होमबा नोंबो लोगोआव दंफायो नामा नोंबो एसे मिन्थियो नामा जों बिदि सन्देह खालामदों आरो ओमफ्राय माने जोङो बे बिहामजोखौ जों फैफिनजानो लुगैदों रायजोआ जोङो खावलायलायदोंबो फैफिनदों मोजां थाफैथों जों बेखौ रिकुवेस्ट खालामबाय थादों आरो रायजोआबो जों रिकुवेस्ट खालामदों फैना थाफैफिननांगौ बा गथ'आबो उन्दै बैसोथार उन्दैथार बोसोर 1.5 बोसोर 2.5 बोसोरल' जादों ओरैल' जों बिनि थाखाय जों खावलायदों ओंखायनो फिसाजोआबो गाबबाय थायो हिसाबै जों बेखौ खावलायबाय थादों आरो फैनांगौ थाफैनांगौ मोजां रायजोआ फैनांगौ जोंखौ खावलायहरनाय जाबाय आरो